सोनाफोर आंनि मोनसे गोदान बक्सआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सबाय बिमा जिउ फरायनाय महर लासिनाफोर दामगै इनिफ्राय ब्लगखौ जोबस्रां खालामजाबाय हानायनि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आं मिथिया मा खालामगोन ओमफ्राय जाय रेगुलार नायो एसेबाबो जोंहा 1000-1200बाबो आरोना लोगोफ्रा नायग्राफ्रा मिथिखागोन आं दासान्दि ब्लग होआखै मानो होनबा बिराद गरममोन गरमबाथाय आंना मबाइला बोरैबा दुंखावजोबो केमेराफ्रा बारा खामानि होनो नागिरा आरो बेजों लोगोसे आंना माइनाबो बारा खामानि होनो नागिरा आरोना ओंखायनो थाथ'दोंमोन आङो जेबो खारन गैया बेमार आजार जेबो जायाखै थिगैनो दङ नाथाय गेजेरावनो गेस जादोंमोन आरोना ओमफ्राय ओंखाम सोमनाय जानानै हामफिनबाय आरोना ओमफ्राय अब्लाबो आङो लोगोफोरनि माबाफोरखौ भिडिअफोरखौ नायदों आङो ओमफ्राय कमेन्ट लिरनाय जायाखै आरोना मबाइला हें जायो नालाय ओमफ्राय कमेन्ट बोरै लिरनो बोरै मानो जायो ओमफ्राय मबाइलखौ मोनसे जायगायाव दोननानै नै खोनासंनानै नायबाय थायो आरोना संनाय खावनाय फावैनो ओमफ्राय दिनैथ' मा होनना बुंबावनोसैफोर निमाहा हो आरोना लोगोफ्रा गिबियावनो लोगोफोरनि भिडिअ मोनसेबो नायनो हायाखै फिसाजोखौ स्कुलाव दोननानै फैनानै बायदिसिना साथि बाथि दिनैथ' समबारमोन नालाय बल बुमोमोन एसे गाइखेर थाइखेर लोंनानै भगबानाव न'आवनो मन्दिराव जेरावबो थाङाखै एसे लोगोफोरनि भिडिअ नायनोसै होननानै खामानि जोब्बा मबाइलखौ माबादोंमोन आरोना दाना मा खालामनो जोंहा सिस्टार प्रिटिनि भिडिअखौ नायनानैनो आङो लोगोफोरनि रावनिबो भिडिअखौनो आङो माने नायनायानो जायासै आरोना रावनिखौबो नायथाराखै दे गैथारा मोनथाराखै आङो ओमफ्राय बिनानावनि भिडिअखौ नायबाय बिदिनो माला ओंखाम ओंख्रि मोनलांखो पात्ता गैया एकबार ओमफ्राय भिडिअ नायबाय थाबाल' जानाय नङाना फिसालानि साइकेल लिबासिनोबो लांबाय आं नारनानै लांबाय फैनायाव सालायबोबाय आङो फिसालानि हौवानि बायदि साइकेलखौनो एकदमबारे सालायबोबाय फैनानै बिदिनो संबाय खावबाय फिसाजोखौ लायबाय आरिबाय आरो फैनानै पार्ट 2 नायबावबाय आङो ओमफ्राय थाथ'लायबाय आङो ओमफ्राय बे आरो फिसालाखौ लानानै फैनाय बेलासियाव पार्ट 3 पार्ट 4 कमप्लिट नायजोब्बाय आरोना एक्सट्रा नेट सोदोंमोन ना फुरा बडि साफा जाजोब्बाय खोमा आंना मा सना दै लोंनो फिसाजोआ दै गांगुलायबायनो बोरैनो खाबा सना र' ओमफ्राय नै गोलोमफ्रुलायनाय ओंखाम संग्रायाव थानानै आंबो मोनसे आंनि गोसोनि साननाय आरो आं मिन्थिनायखौ जायखौ नोंथांमोना मिन्थिया खोमा हमनो हायाखै खोमा बेखौ आङो फोरमायनो होननानै माने भिडिअखौ अन खालामबाय आरोना सानथाम ना सानब्रैनि उनावसो दिनैसो ब्लग आरोना मा बुंनो मा मानो जालायलांबाय नाथाय बिराद गोसोफ्राव बायदिसिना बेले बेजे साननाय दङ आरोना आंनावबो दा सोरबा साननोबो हासिगौ मालायनि संसारखौलाय नोंहालाय मानो बुंनांगौ होननानै नाथाय जोंहा दा सिस्टार प्रिति आरो ब्रादार एमजे मोननि संसारा गावसोर सानैल' जानानै गैला दे फुरा ओरैबायदि मोनबाय जे जोंनिनो संसाराव बिदि सोलिगासिनो दं बिदिसो मोनलाबायबाय आरोना मानो होनबा बिसोर फुरा खुलिलायजोब्बायना गावसिनि सिंनि संसार जानायाव मा जादों मा जायाखै बे गावसिनि पार्सनेल जानानै गैला नों आंनि संसार जानायखौ नों मा मिथिगौ आंनि दुखुखौ नों मा मिथिगौ होननो बिसोरनाव जेबो गैला आरोना गावसोरनो बुफ्रुखाजोब्बाय बिसि जा फिसाय जा नोंथांमोना बेनिफ्राय मा सोलोंनो मोनखो आंथ' मोनसे बाथ्राखौल' बिराद ओरैबायदि मेन सोलोंनो मोनदों बे जाहैबाय मा सर्ट भबिसतनि थाखाय रेकर्ड खालामनानै दोननांगौ अट'मेटिक रेकर्ड खालामनानै दोननो रोंनांगौ बिसि जा फिसाय जा हाजार बिसास खालामनाय जा आरोना मोजां मोनलायनानै हाबा जादों उन्दै सासे बेथ' बिसास खालामलायनानैसो जादोंमोन ना बेबा मामोन मिन्थिया दा जोंनि बेलायावथ' बिदिसो नालाय अब्लाबो इयुनाव मा जागोन मा जाया बेखौ रेकर्ड खालामनानै दोनजोबनो रोंबा बिराद मोजां आरोना मालाबा फिसा नांलायदोंबा बेखौबो रेकर्ड खालामनांगौ आं बेखौसो गथा गथि सोलोंनो मोनबाय आरोना सोनाफोर ओमफ्राय आंना ना मालायनि मबाइलफ्राबो बिदिथाय सोरबा रायलायनायखौ रेकर्ड खालामबायनानैसो खिथालाबायो मबाइलानो आरो मबाइला गनो उथाम नङाना एक्सट्रा रेकर्ड खालामनानै दोनो मिनिनानै थैगोन खम गयनाय थिग बिदिनो दाख्लै बिफाजों रायलायबाय थानाय समावहाय रेकर्डिं मुदाव थुदोंमोन आरो आं ओमफ्राय मालाय बेनोसो खिथाहैलाबायबाय रेकर्ड खालामदों होननानै आरोना मबाइलानो खिथालाबायखायो बयनि मबाइला खिथायोसो नामाथाय आंना खिथालाबायोहाय आं मिथिया फैबाय होनबा फिसालाया टिउसननिफ्राय फैगुलायबाय आरोना आंना मा फरायबोखो बोरै मानसिया इयो गोलोमफ्रुजोब्बाय फुगारदो दा फांखायाव थाहैदो फुटबल गेलेदों नै टिउसननिफ्राय डाइरेक्ट फुटबल गेलेबोलायबाय संसारफ्रा आंना बर्थमान बिदिनो आरोना नै सोमथाबजोब्बाय सिबाय बिमायाबो रुमाल लालायलायो ओमफ्राय स्टेन्ड फेन लागायोमोन आङो जा आवाज जायो गेर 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 आइ बाबा आं खोनाफैगोन
ओमफ्राय नांगौबा गोलोम फुनानैबा बानायगोन आङो रुमाल गांसे लालायलायबाय आङो नै बिशालनि ओमफ्राय आङो दे जाबाय नों लादो फांखाखौ आंनि खाथियाव लाबा नाङा बाबा नाङा आं नांथ'वा साजों जालायसैलाय नै दसे ब्रेक लाथ'लायनांगौ आरोना आंना भिडिअ बानायनाया फिसाफोर एसे गन्डगल जाबाथाय मा होनना बुंनो थ' आं बुंनो साननाय बाथ्राया जाहैबाय माने जेब्ला प्रितिनि भिडिअखौ नायो अब्ला सानसैलाय एमजेखौ आरोना फाग्लाया बोरैबा माथार बियो फाग्लाया गुन्दामा बेफोरबायदि सानसैलाय ओमफ्राय जेब्ला एमजेनिखौ नायो अब्ला प्रितिखौ मोनसैलाय फाग्लाया खरा खरिथार खोमा बिदिनो अख्रा खोमा गोरों गोरा अहंखारथार खोमा बिदि सानसैलाय इनिखौ नायबा इखौ सानो इनिखौ नायबा इखौ सानसैलाय होमबा जोंखौ मा खालामनो सानखो बिथांमोनहा दे आं आगोलावबो बिसोरनि जाजेननाय बहुद आगोलाव गाइखेर बायनाय मा बायनायनि भिडिअ भाइरेल जानाय समावबो आं मोनसे भिडिअ बानायना हगारदोंमोन बे समाव आङो बुंदोंमोन माने जों साफा उकिलसो आरोना माने बिसोरो गावसोरनि केसफोरखौ मोनफा जोंनो फोरमायगासिनो जोंहा माने बिजिरगासिनो दं होननाय बायदि दा थिग आरो गोदानै बिसोरो बे फुराना उकिलखौनो हमफिनबाय आरोना सानैनिबो उकिला जोंनो दे खिन्थु रायजोफोर जोंनो थ' आं बै समनि भिडिअ बानायनाय समाव बुंदोंमोन ज' जालायलायोबा गोरोबलायोबा जों मोजां मोनगोन माने गोजान थालायलायबाबो संसार जानाया गाज्रि जानांगौ बे नङा होननानै आरोना नाथाय दाथ' आं माने गावसिनि एथ' बेले बेजे माने ओरैनिखौ ओरै सिंनि एलु एला बाथ्रा पार्ट 1 पार्ट 2 पार्ट 4 नायनायनि उनाव आंथ' सानबाय माने आं बुंनोसो सानगोन गारलायलायनायानो बिसिना एकदम स्राथाय आरोना गारलायलायनायानो स्रा दा आरो फनावहाय सनाफोर दा बे सासेया बिदि सुरै खिथादों बे सासेया बिदि सुरै खिथादों फननि सुरफ्रा रावनाबो लाजाजोबा आरोना नों रियेल रागा जोंफुनाय समाव बा रियेल सानजों रायलायनायाव मादि रायलायदोंमोन ओमफ्राय दा जोंनो फोरमायनानै होनायाव मादि सुरै खिथाखो जों बेखौ बिसास खालामनो हाजोबो बिसोर गावसोर सानैजों दंसै आरोना बेवहाय अब्लाबो जोंबो हमनो हाथारै नङा माबायदि जानो हागौ दावराव-दावसिया मालाबा बयनिबो गेजेराव एसे जाखायो नालाय रागानि बिथोराव मा जानो हागौ मा जानो हाया ओरैनोथ' एमजेआ बिराद गुरै रायलायनायफोराव खिन्थु गुरैबाबो जों हमनो हाया मानसिफोरा सायावसो गुरै बिनि सिङाव मा दङ बेबा गावनि बिसिजोंबा माबायदि बेबा गावनि बिहाव-बिखुनजोआ माबायदि जोंथ' बेखौ मिन्थिया जों बिनि हाबा समफ्रावबो थांनानै नुहैयाखै जायखिजायावनो थांनानै नुहैयाखै गावसोर जेरै फोरमायदों जों बेखौसो मिथिदों नाथाय जोंबो एसे अन्दरनिखौ हमनो माने हानाय सिस्टेम जाबाय नङा होमबा सिमाफोर ओमफ्राय आरो गुरै रायलायजोबग्राया सालाया गिदिंलायलांलाहाय गुरै रायलायग्रा मानसिया जे गुरैयैनो मोजां जाथारगोन बेबो नङा सिमाफोर जों बेखौ हमनो हानांगोन दाथ' फुरा गथा गथि आं बुंनो सानो बिसोर सानैजों मिलायनायखौ बाद होदो एकदम हानायमानि एक्सट्रा जानानै थानायानो साबसिनसै आरोना गोरोबनानै संसार जालायलायफिनोबाबो बिसिना मा खालामनो रेकर्डिं खालामलायनाय अयभासाबोथ' डेन्जार आरो गोरोबगोन बायदिखौ नुहुरासै आं दा आं सबसे लास्ट पार्ट 4 जेला नायदोंमोन मेंग' बाबुखौबो लाफादोंमोन ना बोरैबा मोनलायबाय आं जोंबोथ' गथ'नि बिमा ओमफ्राय एकदम बोरैबा मोनो आरोना आङो दाबायदियाव बे गावस्रालायबा बे गथ'आ मा जागोन उनाव आरो बे गथ'आ बे भिडिअखौ नुयोबा मा जागोन गथ'नि मेन्टेलखौसो माने बोरैबा माने मा होनना बुंहरो दासिनो मिन्थिखासिगोन गोलोमफुजोब्बायहाय माथा भिडिअ बानायबायनानैनो गोलोम बोथोरावनो गोलोमखायोना गोलोमदैयालाय मा फुगारबानो जोबनायालाय टाइमनि भिडिअ बानायाबा थिग जायाना सुनाफोर बेनिफ्राय आं बुंनो साननाया जाहैबाय मा बै जे जों रेकर्डिंफोरखौ खोनासङो ना बेयो बिनि एगेन्स्ट होनाय रेकर्डिं बेयो बिनि एगेन्स्ट होनाय रेकर्डिं ओमफ्राय रेकर्डिंआव गावनि भइसआबो थाफायोना गावनि आवाजफ्राबो थ' बेहाय जाय मानसिया रेकर्डिं खालामदों बेथ' अभियासलि गुरै जाखागोनानो गावखौ मोजां खालामनो थाखायथ' रेकर्डिंआव थानांगोन ना दा बिनि रेकर्डिंआव बे गुरै जाय रेकर्डिं खालामना लादों बेयाव गुरै दाना एमजेनिबो मोनसे रेकर्डिं होदोंना बियो माने दानो फै इनाफ रायलायनाया प्रितिया जोंहा गोरा ओमफ्राय बेनि माने एक्सप्लेनेसनखौ मालाय होखाबाय प्रितिया मानो इसिबां गोरा जानानै बुंदोंमोन ओमफ्राय दाना प्रितिया एमजेआथ' बाहाय रेकर्डिं खालामदोंमोन ना जाय नायलांदों बिसोरसो बुजिसिगोन दे बिराद गोलाव प्रसेस जाथारबायना दा आं बारस' खिथानायखौ बुजियाखै दा नायनाय मानसिफोरासो बुजिसिगोन आरोना बिसिनि गन्दगलाव माने एमजेआ जाय रेकर्डिंखौ होदोंमोन बेहाय माने गावहा जि गुरै मिनिनाय आरोना जि मानसिनि मेन्टेलिटिया बिदि जायो नामा मायो नामा बिदि होनलायनाय आरोना आरो ओरै फारसेथिं प्रितियाबो फन हरनायनि रेकर्डिं बे मिटिंनि उननि खोमा रेकर्डिं होदों नालाय बेयाव गावबो गुरै आरोना साइनावबो रेकर्डिंआ थालायलायखायो खोमा बिसिना जिखियानो जादों रेकर्डिं मुड अन आरोना मबाइलफ्रा गंनैबाथ' अट'मेटिक रेकर्डिं आराम ओरैनो लानो हायोना आहा गैया नालाय जिखियानो जादों सुनाफोर जों गासिबो जाय भिडिअ बानायदों साफा जों सासे उकिलसो होनना लानांसिगोन आरोना
जोंनि आसियावसो बिसोर हगारगासिनो दङ नालाय दा जोंहासो माने मा बुंनांगौ मा मानांगौ सोरनि साइडनि आं हले सानैनिबो साइडनि एकदम होनगोन आरोना उखिल मालायनि प्रब्लेम दुखु समावसो आहासो मिनिफ्रांनाय जालायलांबाय आरोना दा इला भिडिअफोरखौ नायबाथाय दुखु मोनफालायलाङो बोरैबा जायोबा रागाबो जोंफ्लाङो बोरैबा जायोबा मिनिनोबो ओंखारो गावसोरखौ थामासा खालामनानै लागासिनो दङ नालाय दा जों नों आं नायग्रायाथ' इन्टारटेनसो जागासिनो इन्टारटेन मोनगासिनो दङ माने एकदम आरो खायफाथ' भिडिअ होयै जोंहा नङा होमबा सनाफोर डलारासो बारायलायलांसिगोन दा बिथांमोनाबो डलारा हाबगोन सुखु दुखु फोरमायदों डलाराबो हाबगोन एला सलुसनथ' जेबो जानाय नङा नाथाय माने फोरमायलायबाय थानाया सालु जागोन आरोना थ' जोंहाबो टाइम पासबो जागोन ओमफ्राय माखासे सोलोंनानै लानांगौफोरखौबो सोलोंनानै ला सनाफोर ओमफ्राय आंथ' जेबो सोलोङाखै बेहाय आं जेबो सोलोंनांगौ बायदि नुहुराखिसै जेबो फोरोंनाय बायदि मोनाखिसै आङो बिसोर गावसोरनि प्रब्लेमखौसो फोरमायलायगासिनो दङ नालाय गाज्रिफोरखौ बिदि सोलोंनानै लानो नाङा आरोना आं जुदि गावस्रालाया गोसोआव एसे खनायाव एसे ज' संसार जानो हानाय संसार जालांनो होननानै साननाय दंबावोबा मिजिंथिनाय दंबावोबा बुहुद सुद्रायनांगौ दङ बिसोर सानैनावबो ओमफ्राय आरो जुदि संसार जालायलायनो होननानै गोसो गैथारलाबा स्रा जादो ओमफ्राय स्रा जानायाबो एथ'बां इजि नङा दे सोरनाबा बुहुद प्रसेस थायो आं बेखौ एसे एरै माने मोनथियो आरोना ओमफ्राय दाबा मा जायो फाइनाल जों दा बेखौनो मोनदों बेहाय गाज्रि जेबो सोलोंनो नाङा सोरनाबा बिसोरो एसे गिदिर इउटुबार गोरों गोरा एमजिआथ' गिदिर इउटुबारानो जाहैबाय आरो प्रिटियाबो जा गोरों गोरा जाहैबाय सासे नार्स मा फरायनाय होन्दोंमोन बारा गोसोआव थालायलाङा माने ओमफ्राय एमजिआसो गावनि भिडिअफ्राव खिथादोंमोन आरोना बेबायदि फरायलायनाय होननानै माने गिदिर लेभेलनि नार्स आरोना डक्टरजोंनो समान होननानै बुंदों आरो गावनि सर्ट भिडिअफ्रावबो जों मोजां नुयो जेनेबा साथाम डिलिभारि खालामखांबाय आरिबाय होननानैहाय जोंहा नायथारो ओरैनोबा आरोना मोजां संसार जानाय नुलाङोबालाय इउटुबजों इउटुब लोगो मोनलायलायनाय इउटुबारजों इउटुबार लोगो मोनलायलायनाय जों माने गोजोननाय मोनगौमोन आरोना दा गावसोरनि संसारानो मारै इसिबां बेले जाखो दा गोरोन्थिया सोरनाव जोंथ' बेखौ नागिरनानैबो मोना आरो जोंथ' मा नागिरबावनो नायनोसै सोरनाबा फाइनाल मा नुयो नङा होमबा ओमफ्राय आरो सोरनिबा पार्ट 5 पार्ट 2 पार्ट 3 बिदिफोरबायदि फैयोबा नायनोसैलै आरोना दा आं बेखौ दोनथ'नोसै एथ'बां भिडिअ बानायबाय थानो दं गैलासोनाफोर गोलोमफुजोब्बाय आङो नोंथांमोना सोरबा गाज्रि मोनदोंबा रायनानै गालां नोंहा मा नांजाखो होननानैहाय ओमफ्राय नायनानै एसे साननायफोरखौ ज्राव बुंनो लुगैयो फिसा भिडिअ बानायग्रा हिसाबैहायथ' बेखिनिखौनो बुंबाय आरोना आङो जों साफा उखिलसो नै बिखा बुंनानै बुंलायो आरोना उखिलसो जोंबो होननानै थ' जायफोरा आंनि बेखिनि सिम्पोल आंनि साननाय बुंनायफोरखौ फरायनायलांबाय जेबो गोथौ मिनिं गैयाबाबो आंनि भिडिअ आरोना बेखिनिखौ नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच